टाउनाव नै आथिं गोजासो खाबाय फैनांबाय ओमफ्राय दाना दखानावसो गासै बुंबावबाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे व्लग लानानै फैलायबाय दा जाहैबाय दिनैहाय फार्स्ट डे फुजा बन्द मोनखांनायनि उनावहाय ओमफ्राय नै सान्दुङा ओरैजोंसो नांदों ओमफ्रायहाय दा थांनो ओंखारबाय आरोना आङो फुरा रेडि जाबाय फुरा हाखु दाखु टाइमाबो फुरा लेट जाखाबाय दिनैहाय फार्स्ट डे दा नोंथांमोनजोंबो दिनै आङो माबा दिन्थिलांनो हायो दिनै शेयार खालामलांसैलाय थुदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोबानो जाबाय ओमफ्राय बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आयु सान्दुङा जिनो ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर थुदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै दै लाबावनांगौ ओमफ्रायहाय नै बेवहाय सोजोबबाय नै कफि चेकिं खालामनांगौमोन खालामाखैनो आङो खालामनो हायाखै ओमफ्राय टाइमखौनो मोनाखै टाइम सोलाबाखै ओमफ्राय दा लानासो थांफिनसै ओमफ्राय हजोंनो जा एसे हायो बेखौ नायनोसैलाय ओमफ्राय नै लाला जोब्बाय मा लानांगौ ओमफ्राय नै फिसालानि जाग्रासो दंमोन बेखौ सोफालाबायबाय आङो दा जानो लुगैलाबायबा होननानैहाय फैसा बेग लाबाय ओमफ्राय थाबाय आरोना खलम गांनै गंनै गंथामसो जाबाय नै ओमफ्राय दै लाबावनांगौ टाइमा 8:30 जाखाबाय आङो गैला दसथानि सिगांल' सहैसिगोन बावबायसोमोन नै नैबेखौहाय नैबे सिखौ लानो सानदोंमोन आङो बेखौ सिखौ लाखानोसै आङो नै बेयो जाहैबाय बेखौहाय दाख्लै आङो मोनदों बे सि एसे गोलाव दङमोन ओमफ्राय बेखौ मा खालामनो बायदोंमोन आं मिथिला गोसोआव गैला आङो ओमफ्राय दा बेखौ आङो ब्लाउस सुहोनोसै आरोना दा नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामलांगोन आङो बबेयाव ब्लाउसखौ सुहोयो ओमफ्रायहाय सुहोबा ओमफ्राय बेसेबांसो लायो बेखौ नोंथांमोनजों दा शेयार खालामलांबाय थागोन आं लानानै थागोरसै हाखु दाखु चलो दै गुदुंसो लागोनहाय दै गुदुं आयौ दैयाबो गैला गगा मोनलाबायो आंहा आं मिथिलाहाय फिल्टारबो सासेखौ लांखोमानांबायसोलाय ओमफ्राय अबेहाय थांगोनथाय खाथियाव थांलाबायदां नै मा गानबावलायबाय बुरिया बावलाजोब्बाय बिदिसो बावलाजोब्बाय हाखु दाखुजोंनो आरो बावलाजोब्बायसो दै हाखु दाखु माने फिसालायानो थाबखौनो हगाराना ओमफ्राय आङो 8:30 माने 8:30नि एसे सिगांल' दासो दुगैनो मोनखादों आरोना दहाय 8 बारनानैसो ओमफ्राय आरो बेनि उनावबो नै सिथाबनानै थाबाय ओमफ्राय दाना गैया आरोना हाखु दाखु बिदिनो जाखायो आङो नै सेन्देलाबो मैयासो बाबाया डिसकभार खालामदों बेखौ मा साफा खालामनानै मोनदों आरोना ओमफ्राय बेखौ गानलांसै आङो सामा गोजौ आवगोलनिमोन गोदोनिनो नङाबा मोनसेखौनो गानगासिनोमोन आङो दा मोनफिनबाय उफाय जाबाय आंहा बेखौनो गानसै आं गोदोनिनो बियो गोजौआलाय जा गोजौनो ओमफ्राय आं गोजौ गानाबानो सुखुखाया आरोना दा थांसै आङो होमबा होदो दिनै नै माबायाबो बाजार सेरफांगुरियाबो भिर आंनि टाइमनि गारिया खारग'बाय बे गारिया खारग'बाय खोमा ओमफ्राय 8:40 खारोमोन ना माने दा 5 मिनिट्स दंबावोनो गंसे खारगोनाहाय ओमफ्राय बेनि सिगांबो खारलांबायमोन खोमा दा बेखौनो होसोगासिनो जोङो दा मोनैया लासै लासैसो खारखायो दा बेखौ होसोलांग्रोसै आरोना नुहुराखै दाबोनो दा बे होसोलांनानै गाखोहैनोसै बे विंगारखौहाय सिगांनिखौहाय दा उननिया आरो एसे लेट जाबावगोन बेनोखाबे सोंबानो मिथिगोन र' बनरगाव ना कारिगावसो कारिगावसोनो बनरगावखौनो मोनहां जाबोलायबाय ओमफ्राय दाबोनो होसोबाबो मोना होसोयै बेसेबांबा गोलाव फैगौबाय ओमफ्राय नुहुरां जाबाय एसेनो बेनो जागोन आयु बेहायबा गसंलायनाय जाखोहाय गसंलायनानै बाइक सालायलांबाय दासो जिरायफिनबावबाय बैयाव मोनहैनो हासिगौ माबा बाइक मा होनो नुहुरबाय आरो नैबे गारि गुफुरनि सिगां गारि गुफुर बैबो विंगाराबो गुफुरखा नै बेनो नै बेनो गाखोनोसै र' नै सेन्देलानो बेरस'जोब्बाय बोरैबा
दा दखानावसो हाबहैनांसिगोन नैबेयावहाय सहैनाय लोगो लोगो आथिं गोजासो थाबायनांबाय नुवाखै आयाव आयाव लासै टाउनाव नै आथिं गोजासो थाबायफैनांबाय सेन्देलानो जजोबना होनानै बाटा सेन्देलावसो हाबफैनांबाय नै नांसिगोन जि लासिं सिंखा नै से आथिं गोजा थाबायबोनांबाय टाउनावहाय माबायदि बेरस'जोबदों नै जि गोजौ गानबोलायनाया एसे गारियाव बेरस'जोब्बाय मारै बेरस'खोथाय गोबाव जाबायना गारियाहाय ओरैनो दोनबाय थानाय जाबाय ओमफ्राय सेस बेरस'जोब्बाय नै लाजिखादों आङो माने गारियाव थाल मोनखाबाय जनायखौहाय ओमफ्राय मारै खालामबावगोन दा मारै ओंखारबावगोन जेराव सहैयो लास्टआव जेराव माबायो उइंगार लाखियो बेयावसो ओंखारहैखानोसै आं थांखाबाय आङो दा लाजिखादों आं बोरै ओंखारगोन बेरफोजोबखादों गासिबो माने थाल मोनखाबाय आं गारि गाखोफैनायावसो दहाय होसोनायावथ' जोंनि गारियाव गाखोफैनायावथ' माबायाखैमोन जवाखैमोन ओमफ्राय जेब्लानाखि गाखोफैयो होमबा उइंगार गाखोनायावसो जबाय आरोना दाना बेयावनो बोरै दा नै दा लेट जागुलायबायसो टाइमा नै दाबो सहैया आङो जायखिजाया लानानै थांसै किमान 16.99 जि दामाबो এইটো কিমান ডিসকাউন্ট নাই गान साबनोल' लानो सानदोंमोन आङो दा लासिंसिं जाखाबाय दिनैहाय टाउनाव आथिं गोजा थाबायनांबाय बैयावहाय नै खाथियावनो लाखिफैनायखायसो बे खाथियावनो लाखिफैयो बेखौ बारस'नांबायल' आरो आङो बैयाव लाखिनायानो बैसोरनो बे विंगारफ्रानो बेयावनो लाखिजोबो आरो ओमफ्राय दाब्लिबो गाननो सुखुवाना आङो नै गाहायासो एसे दाम खम दां बेबो दाम खम नंबावाहाय नै नोंखौ लालाबायनोसै सानदोंमोनहां जि दाम ओमफ्राय जि मोजां टाइम मथे सफैदोंमोन आङो बेयावबो थाग थिग नैहाय 1000 दंफ्लांनायखायसो खमावनो गैया जेबो ओमफ्राय बेयाव बायाबानो उफाय गैला आङो अफाय थांबावनो दे जायगा खाथियावबो गैला ओमफ्राय नै 1000आनो लास्ट दामाबो उफाय गैया लानांसिगोन हाखु दाखुनो गैला नै उन्दैफोर कि डास्टबिनाव ज्राव गारलांसै बेखौ नै जजोबनाय ज्राव गारसै बेयाव टाउननि डास्टबिनाव जेबो डिजाइन गैया नै बेखौनो 1000नि बायनांबाय ओमफ्राय गासिबादि ओरैनो लालाबायनांबायना आङो उफाय गैया नै सफैबाय आं हाखु दाखुनि गेजेरजों सेन्देल गोदान गाननानै न'निफ्राय क्रिम फुनबोयैखौ दासो गोसोआव फैदों ओमफ्राय गोसोआव फैनानै नै आङो दखानावनो बायलाबायनानै फुनबायबो आरो जारलासो दिनैनि दिनानो साइडसिम बारबोबावबाय आङो नै वार्डसआव थांबावनांगौ लेखा बिहरदों बिनानावा आरो वार्डसनिफ्रायहाय लेखा लाना फैबाय आङो दा थांनोसै गारि गाखोहैनोसै आयै जि जारला क्रिमबो फुनबावदों आङो ओमफ्राय दाना दखानावसो क्रिम फुनबावबायसो माने क्रिम फुनाबा हाया आङो बेबायदि थानो ओमफ्राय जि बावना फैदों हाखु दाखुजोंनो क्रिमबो फुनाखै माबा फुनाखै ओरैनो ओंखारबोदों ओमफ्राय दा दखानावसो बायनानै दा फुनला फैबाय आङो क्रिम दासो बाजौनाङासो थांनोसैयावसो ओमफ्राय फुनबाय नै फुननानै ओंखारनानैहाय वार्डसआव हाबहैबाय आङो ओमफ्राय दा थांनोसै आरोना गारियावहाय जा जारला दिनै फुरा नास्ति जाद्रायानो आंना मोजां मोजांल' बयनोसै आरोना भगबान
लोगोफोर दा सौफैनानै आङो फ्रेस जाखांनानै जाखां लोंखां आरिखां नोंथांमोनजों आरोबाव आङो माने दिनैनि दिना मारै मारै थांखो नोंथांमोनजों आरोबाव नुजाफैफिनलायबाय बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानैहाय माने नोंथांमोना नुखाबायना मा मा जालाङो सिगांनिफ्रायनो आङो दिनैसो फार्स्ट मान्थ फुजा बन्दनि उनावहाय क्लास खुलिनायाहाय दा बेयावनो आङो पुरा एक्साइटेड जानानै थांलायदोंमोन दाना मा जाखो सिगांनिफ्रायनो ओरैबायदि मा सानदोंमोन मा जालांजोबखो आरोना दिनै जेबो जाखायाखैसै आं साननाय मानि ओरैबायदि सिगांनिफ्रायनो आङो मा जाखाबाय टाइमानो लेट जाखाबाय बेनि उनावहाय आरोबाव गारिखौथ' मोनासै थांनानैहाय आरो मा जालायखो बेखौ बेसेबांबा गोलाव होसै बेसेबांबा गोजान बनरगाव मोनहैलायखानोसैमोन आरोना बेसेबांबा गोजान होसै दाना बनरगाव खाथि मोननायनि सिगांनो मोनबाय आरोना गारिखौ लाखिनो हाबाय गारिखौ लाखिनानैहाय नै जागायजेनबायबो आरो जे सेन्देल गानलांदोंमोन जे आङो मैयासो बाबाया हाननानै दिहुनदोंमोन बेसेबांबा गोबावनि आङो सिख्ला समावनो बायनायमोन आरोना बेसेबांबा गोजौमोन ओमफ्राय बेखौ गानैया बेसेबांबा गोबाव जाबाय बोसोर जाबाय माने हाबा जानायनिफ्रायनो गानाखै आरो आङो ओमफ्रायहाय बे सिख्ला समनिफ्राय गाननानै जा दोननाय अबेयाव दोनखो पात्तायानो गैखाया बाबाया मैया जायगा फोसाबनो दानाहाय दिहुनबाय दाना दिनै गानलांसै मैया मोननायखाय आङो सानबायखि दिनै गानलांसै होननानैहाय दा गानबायबो गाननानै दाना जेब्ला गारियाव गाखोहैनो नागिरबाय विंगाराव गाखोनो नागिरबाय दाना मा जाखो एसे फ्राद जाखाबाय जेबो सिन गैयामोन आरोना आं मिन्थियाखैमोन बेखौ बिदि जागोन होननानैहाय जेबो सिन गैयामोन ओमफ्राय दाना गोबाव दोननायनि खोथा नालाय जिनिसफोरखौहाय माने दोनोब्ला गाज्रि जायो आरोना थ' जिनिसफोरा बिराद कमफर्टेबलमोन बिराद मोजां आरोना गोजौबाबो ओमफ्रायहाय दानाहाय गाखोहांनायावनो एसे फ्राद होनखाबाय आरोना बियो ओमफ्राय दाना उनाव जेब्लानाखि जिरायो होमबा दाना सिगांनियानो बे गोजौनिया ओरै आथिंखौ लाखिग्राया बेनो फ्राद जिलांजोब्बाय ओरैबायदि लाजिखाबाय आं आयै मा खालामबावनो मारै ओंखारहैबावगोन आङो दाना सेन्देला थाबायजालाबो आसिमाथ' सोग्राबो गैयाना बेवहाय थाबायजालाबो दानाथ' मारै खालामहैगोन गारियावनो जि सानखाबाय आं जे मा खालामबावगोन होननानैहाय ओमफ्राय दानाहाय सानबाय आरोना आङो बे गारिया अफाय लाखिहैयो बेयावनो लाखिगोन आं लास्ट ओंखारगोन आङो राव ओमफ्रायहाय बयबो ओंखारखांजोबासो ओंखारगोन आं सानखाबाय आङो ओमफ्राय उनावहाय बेबायदिनो खालाममारनांबाय आरोना जेराव लाखियो बेयाव ओंखारहैनांबाय थारमाने ओमफ्राय आङो लेट थांदोंमोनब्लाबो गारिखौ होसो थांदोंमोनब्लाबो माने टाइम मथे सहैदोंमोन खिन्थु जेबो प्रब्लेम जाया होमबा स्कुलाव टाइम मथे सहैगौमोन आरोना ओमफ्राय खिन्थु सहैयासै दानाहाय उफाय गैया सेन्देलखौ खुनानै आङो थाबायनांबाय सेन्देल लायनांबाय आरोना उफाय गैया बेयावनो लस जाखालायबाय आंहा टाइमबो लस फैसाबो लस जालायबाय दानाहाय थांबाय बेनिफ्राय थांनानै अफिसाव थांबाय आङो अफिसाव थांनानैहाय बिदिनो नुहैबाय मानसिफोरखौबो ओमफ्राय दाना सासे मेदामा मालाय बिराद मोजां देलायनानै फैदों ओमफ्राय दाना बेखौ नुनानैसो गोसोखांलायबाय आङो मोखाङाव क्रिमखौनो फुनलाङाखै दानाहाय आया मा फाव जालायखो आंना बेखौ गोसोखांलायबाय आङो ओमफ्राय उनावहाय आरो क्लास लाखांनानै फैनानै आङो माबाबाय मा होनो क्रिम बायनानै फुनफैलायबाय आरोना दखानावनो क्रिम बायबाय फुनबाय आङो बेयावनो आरो बेनि उनाव मा जाबावखोलाय नायबाय आङो दहायथ' लानानै थांदोंमोन ना आङो सि मोनसे ब्लाउस सुहोनो होननानैहाय दाना बेबो मा जालायबाय उनावसो गोसोखांलायबाय आङो बेखौ सुहोनो थांनो नागिरनायावसो गोसोखांलायबाय आङो जे बे सुग्रायाहाय जाय आङो जेराव ब्लाउस सुहोयो बे मानसियाहाय माने सुवा आरोना जोंनि बडिखौ सुवा बियो माने बेनो जे ब्लाउस गोजाम दङ बेखौ लांफानानै हैबासो बेजोंसो बानायो आरोना बियो मानसिनि मोदोमखौ दांनानै बे बानाया आरोना बेबायदि सुवा आखाइफोरखौबो सुवा जेखौबो सुवा आरोना बे बडिफोरखौबो जेबो सुवा खिन्थु ब्लाउस गोजाम लांखाबासो बियो सुयो दाना बे ब्लाउस गोजामखौनो लांखानो रोङाखै आङो ओमफ्राय दानाहाय गैया आरोना बेबो बानायनाय जायासैलाय बिदिनो जाबाय दिनैनि दिनफ्राहाय आंना माने मा साननानै थांदोंमोन गैया आरोना जेबो खालामनाय जायासै ओमफ्रायहाय बिदिनो फैबाय आङो ओमफ्राय सानफ्रामबोथ' न'आव थानायाव आङो उन्दुनो मोनामोन नालाय गारियावनो उन्दुबोलायबाय आरोना बेयावनो जा थेन्थ' फैबाय आरो दा सफैबाय मोजां सफैबाय बेनो आरोना जथेस्थ' दा बेबायदिनो मालाबा गाज्रिनि समावबो बेनो मोजां जाहैबाय आरोना जे मोजाङै मोजां न'आव फैफिनबाय बेनो जथेस्थ' आरोना बेनि थाखाय थेंक इउ भगबाननिसिम ओमफ्राय बेबायदिनो जायो आरोना लाइफआवबो मालाबा गाज्रिनि समावबो मोजाङाबो थाखोमायो खिन्थु जोङो मोजांखौ नुवाबालानो गाज्रिखौल' नोजोर होनायाव जोंनि लाइफआ गाज्रि सोलिगासिनो दं होननानै सानना जोङो बेबायदि नङा आरोना दा आंहाबो दिनै बिराद माबा माबि मा होनो माबा जादों प्रब्लेम जादों खिन्थु प्रब्लेमनि गेजेरावबो आं न'आव जि मोजां सफैफिनबाय बेनो जथेस्थ' जालायबाय आरोना थ' होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै आङो जाखिनि दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो हायो खालामलांबाय ओमफ्रायहाय दिनैनि प्रब्लेमसखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय थ' होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं